जोङो दिनै जिथिदुवार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा 17थि थान्दै जख'न्थाइ जोङो खुंदों नैबे आस्राबारि एमबि फरायसालियाव। जोङो बेवहाय माखासे हाबाफारि लादों। आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय, बिबार बावनाय, लोगोसे जोंहा डेलिगेट जा सावरायनाय जादों दिनैहाय थान्दै मेल, आरो बे जोबखांनायनि उनाव दा जोङो सावराय मेल लादों बर' माहारियारि बादनि सायाव ओनसोलनि मेलेमजिबि आरो फरायसाफोरखौ लानानै। दा जोङो डेलिगेटआव दिनै सावरायबाय ओनसोलाव थानाय जिखिनि जोंनि जेंनाफोर दं, समाजारि जेंना, दिनै माने उन्दै बैसोआव हाबा जानाय, दिनै माने ड्राग्स बाहायनाय, उन्दै बैसोआवनो फेग्रा बेसाद बाहायनानै नोरजिया खालामनानै लानाय देहाखौ, लोगोसे बेबायदिनो गोबां माने हाबा जाखानाय फेमिलि गोनांखा न'खरफ्राबो बिदिनो माखासे गोहोमनि गेजेरजों दिनै माने न'खर बायनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों। ओंखायनो बेफोर जेंनाफोर, जिखिनि समाजनि जेंनाफोर दङ, बेखौ सुस्रांनायनि जोङो माखासे थिरांथा जोङो लाबाय। जोङो बेनि सायाव खामानि मावनो थाखाय दिनै जोङो डेलिगेटआव थिरांथा लादों। लोगोसे ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय जिखिनि जोङो नाजानांगौ, बेनि थाखायबो जों माखासे हाबाफारि थांखिनानै थिरांथा लानानै जोङो दिनै बिथांखि लाबाय। दा जोङो ओनसोल हिसाबै जोङो गोग्लैसोनाय ओनसोल बे टेन्डुवार ओनसोला, बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनांगौबा, बे ओनसोलखौ जोङो माने गोगोम खालामनांगौ जायोबा जोंहा बेवहाय नारा नाथा जोंनि खामानि मावनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाया नांगोन। बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि हान्जाखौबो, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टिम, बे टिमखौबो जोङो स्ट्रं मोनसे टिम साखाफारा जानो थाखाय जोंहा मोनसे डिसिसन जोङो लानानै दोनदों। आरो जोङो इयुनाव जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोनाखौ लानानै सुस्रांनाय, लोगोसे जौगानाय लाबोनायनि हाबाफारि लानानै जोङो हाबा मावलांगोन। जोङो बेखिनिखौ दिनैहाय दिनैनि थान्दै जख'न्थायाव सावरायनो हादों। ड्राग्स बाहायनाय, उन्दै समावनो हाबा जानाय, बियो बांलांनायखौसो मा खारनाव बांदों? बेयोथ' माने दिनै एवारनेसनिबो क्राइसिस जादों, जोङो बेखौ मोनदांदों। लोगोसे समाजाव जोंहा सोदांनांगौ दङ। जोंनि बैसो जानाय मानसिफ्रा सावरि बादालिनि नामावनो जा, हाबा खेराइनि नामावनो जा, जोङो माने बैसोनि फारागथिखौ दोनाबालानो खुला खुलियै लोंनाय जानाया बाराद्राय जादों। जोङो डिफारेन्सखौ दोननो हाबोआखै जे उन्दै बैसोआ जे माने फेग्रा बेसादखौ बाहायनो हाया, साइन्टिफिकेलि बियो नरम देहानि थाखाय इफेक्ट होयो, बेफोर जिनिसखौ जोङो माने एवारनेस मोजाङै होनो हायाखै आरो फारागथि लाबोनो हायाखै। बिनि थाखायनो हयथ' बारा जादों। आरो मोनसे खोथाया जाबाय, मुगाया गुस्लायनायनिफ्राय गुस्लायदों, नाथाय जों खारफानो हायाखै। जोंनि मेलेमाबो, जोंनि साननायाबो जेरैबायदि स्ट्रं जानांगौ, जेरैबायदि माने स्पिडआव खारनांगौ, जों बेजों खारस्लाबनो हायाखै होननानै जों सानो। आङो बेखौनो बुंनो सानो। आइसिडिएसफोरनि खेथ्रआव आइसिडिएसफोरा क्लास लानांगौ होननानै बुङो, खिन्थु जोंनि नुयो जे क्लासफोरखौ लाया बिसोरो। आइसिडिएसनि सायावबो जों रायलायनाय जादों, नाथाय निउ इडुकेसन पलिसियाव जोङो खोनादों, आङो डिटेल्स नङा, बियो कमप्लिटलि एलपि स्कुलजों एटाच जासिगोन आरो बिथांमोना एलपि स्कुलाव फैनानै फोरोंनांसिगोन, आं खोनादों। दा बेखौबो जों रायलायनाय जादों, बेखौ बोरै रेगुलाराइज खालामनो हायो आरो उन्दैफ्रा बोरै निउट्रेलाइज माने फुडखौ मोनजायो, बेनि थाखायबो जोङो सावरायनानै, डिपार्टमेन्टजोंबो सावरायनानै जोङो बेखौ रेगुलाराइज खालामनायनि थाखाय जोङो डिसिसन लादों। माखासे जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआव बांसिनानो पिकनिक स्पट जाबाय। फैगोन बोसोराव नोंसोर माबायदि दायथ' लागोन? जों बे पिकनिक स्पटनि सायावबो रायलायदों, बेबो समाजारिनि जेंना। बोथोरा फैयोबा जोबोद माने गाज्रि नुथायखौ जों बयबो नुयो। दा बेनि थाखायनो जोङो बोरै खमायनो हायो, पिकनिक स्पटखौ जों बोरै खमायनो हायो, आरो पिकनिक स्पटआ जेरैबायदि रुल्स दं, गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि रुल्स बानायना होदों, बेबायदि जायिखौ जों नुदों। बेनिखायनो देग्लाय जोङो बेखौ बोरै हायो, जोङो डिपार्टमेन्ट वाइसआवनो जा बा सोरजोंबा रायलायनानैनो जा, बेखौ प्रटेस्ट खालामनायनि बा बेखौ होबथानायनि थाखाय जोङो थिरांथा लादों। सार, नोंथांमोननि टेन्डुवार, जोंनि टेन्डुवार आनसलिकनि आन्दाराव जे दादारनि मोनसे बर' मिडियाम हाइ स्कुल दङ, बेवहाय फरायसाफ्राबो गोबां खमखौ नुनो मोनदों जों, आरो बेहाय फोरोंगिरिफोरनिबो माखासे गोनांथि जानानै दं। बे बेलायावहाय सार जोङो
सावरायदों दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बिथांखि हिसाबै लाबोदों आरो सावरायनाय जादों नाथाय गुवारै सावरायनो थाखाय जोंखौ समा खाबु होआखिसै थेवबो जोङो जिखिनि हायो सावरायदों जोङो बेवहाय जिखिनि बिटिआर दफायाव दङ जोंहा भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौनि दा बे दफायाव जों लिस्टखौ सोनानै दङ आरो टिचार्स क्राइसिसनि सायाव जिखिनि जोङो डाटा लानानै आइएसजोंबो जिल्लाया रायलायदों जोंबो रायलायदों आरो बेखौ इयुनाव जोङो सरकार लाइनाव जोङो सिपजों रायलायनो होननानै थिरांथा लादों लाइमुथि एरियानि हिसाबै माने बेयो फारसेथिं रुनिकाटाजोंबो माखासे थायो खुंग्रिं दालाइसाजोंबो माखासे थायो जोङो बेखौ सावरायबाय जे जोङो गावसिनि जायगायावनो थांथारनानै जोङो अबे साइडआ रुनिकाटाजों सिथाबनानै थागोन आरो अबे एरियाया माने खुंग्रिंजों थागोन जों बेखौ रायलायनानै थिग खालामनानै होनो जों थांखि लाबाय इउटुबारफोरनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ इउटुबाव बुंनाय बेखौ जोङो बुंनो गोनां बा बिथांमोनखौ माने माबा मोनसे रिएक्सन होनो गोनां दं होननानै आं सानाखै जायफोर इउटुबारफोरा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों बिथांमोननि बैसोखौ नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय जे बिथांमोना बेसेबां बैसोनि लाइमोन बिथांमोना बर' हारिनि सोमोन्दै बेसेबां मिथियो आरो बिथांमोना बर'नि आन्दलननि सोमोन्दै बेसेबां मिथियो बिथांमोना एबसुआ मानो जोनोम जाया बेखौ बेसेबां मिथियो आरो एबसुआ मा आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालजों बोरै खामानि मावो आरो एबसुनि हिस्ट्रिया माबायदि एबसुनि हिस्ट्रियाव दिनै मा दिनै माने लिरनाय दङ नैबे बाथ्राफोरखौ बिथांमोना मिथिया हुसियायैनो हयथ' मालाबा सोरबाफोरा बुंदों खोमा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खिन्थु जों बिथांमोनखौ बुंथारनो गोनां बेबायदि जोंहा गैया खालि बेनोबोल' जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैदों जे मिसगाइड जानो नाङा दिनै पलिटिकेल माखासे मटिभेटेड मानसिफोरा दिनै पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय माखासे हान्जानि दैदेनगिरिफोरा राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा सोंखारिनोबो हागौ बा राजखान्थियारि आफादजों आफाद सोंखारिलायनो हागौ बखिलायनो हागौ दा बेवहायनो माखासे हाब इनफरमेसन थानाय बा आद्रा रोंनाय आद्रा खौरां थानाय माखासे आद्रा थैथ' थानाय माखासे लाइमोनफोरा जायफोरा दिनै पलिटिकेल मटिभेटेडनि थाखाय लेक्सार होदों बेबायदि जुदि थांफायोब्ला निस्सय सोरबाफोर इउटुबार बिदि दङब्ला हयथ' मिसगाइड जादों खोमा होननानै आं सानो थारमाने दा बेखायनो आं बांद्राय बुंनो आं साना थारमाने सिखाव मानसिखौथ' दाखायत मानसिखौथ' पुलिसा हमगोनबो आरो बिथांमोनखौ जुदि बिदि रेड हेन्डेड जुदि बेबायदि जुदि मोनदोंब्ला माबायदि सिटुएसनाव पुलिस बिफाना एनकाउन्टार खालामदों आरो जाय एनकाउन्टार खालामजादों माबायदि सिटुएसनाव खालामजादों बियो इनकुवारिनि गेजेरजों ओंखारगोन दा बेखायनो माने जेबायदि माने मोनसे माने दाखायत टीमनिनो सासे सोद्रोमाया दिनै पुलिसजों गावथार जानाय माने मा होनदों जाथायखौ खौरांखौ जोंबो मोनदों जोङो दा बेहाय आङो मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों जे जोंनि लाइमोनफोरा सांग्रां जानाया गोनां लाइमोनफोरा गावनि न'खर दानायनि थाखाय सांग्रां जानाया गोनां गावनि भबिष्यत दानायनि थाखाय सांग्रां जानाया गोनां दिनै मा होनदों जोंनि लाइमोनफोरा दिनैनि समाव दाखायत टीमाव मालाबा गावखौ सोमब्रनो हागौ सिखाव खावनो थाखाय मालाबा नोंथांखौ सोरबाया दैदेनलांनो हागौ नाथाय लाइमोनफोरा एसे सांग्रां जानाया गोनां जे बेफोरबायदि दाखायत ग्रुपआव गावखौ मानो सामिल खालामनो गावखौ मानो साबमिट खालामनो आरो बेफोरबायदि दाखायत ग्रुपआव मानो गावखौ जइन खालामनो दा बेखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों जे दिनै गावखौ लानानै एसे सिन्था जा हारिखौ लानानै एसे सिन्था जा न'खरनि बिमा बिफाखौ लानानै एसे सिन्था जा गावनि भबिष्यतनि थाखाय एसे सान फरायनाय बैसोनि जुदि लाइमोनफोरबा मोजाङै फराय आरो फरायनाय माबा मोनसे खारनाव हाफुङाखसै आद्रा जानानै थाबाय न'खरा माने फोरोंख'नो हायाखसै दिनै मा होनदों गाव गसंथानो थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि बा स्किल राहानि थाखाय गोबां दुलाराय बर' फरायसा आफादाबो राहा लाबाय थादों आरो जों हास्लाबैखौ जोङो सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों सरकारि माखासे स्किल डेभेलपमेन्ट माने डिपार्टमेन्टखौ बुंनानै जोङो स्किल ट्रेनिं होनायनि खामानिफोरखौ सरकारखौबो जोङो नारसिनबाय थानायनि गेजेरजों जायगा जायगा दिनै खालामबाय थादों दिनै साफ्रोमबो सरकारि हयथ' साख्रि मोनजोबनायबो नङा आरो सोरबाया सरकारि साख्रि मोननो लुबैयोब्लाबो सोरबाया मावनो गोसो जाया आरो सोरबाया माबा मोनसे खारननि थाखाय नाजायोबा मोननाय नङा नाथाय नोङो गावखौ दैदेननांगौनि थाखाय सरकारि आसुनि बा सरकारि माने साखरियानो जे बियो फाइनाल बे जानो नाङा दा बेखायनो
रांखान्थिनि जुदि माने बेबायदि गोबांथार बेबायदि जेंना जेंसि बेबायदि जोङो बर' हारि हिसाबैनो जोङो मोगा मोगि जानांबोनाय दा बेफोरबायदि जेंना जेंसिखौ जोङो भबिष्यताव जोङो माने जोबस्रांहोनो थाखाय बा गैया खालामनो थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों दा बेखायनो जों खोनादों चिराङावबो दाखायत जादों दाखालिनि सिमा ओनसोलाव बेफोरबायदि जाथाया माने एनकारेजिं नङा आरो बेफोरबायदि माने जाथायखौ जोङो दिनै थुलुंगा होथावना नङा आरो दिनै मा होनदों पुलिस बिफानाल' हमनाय नङा पुलिस बिफानाल' दिनै बेफोरबायदि सिखाव दाखायतखौ दिनै एनकाउन्टार खालामनाय नङा मोनसे समावथ' जोङो खोनादोंमोन सिखाव दाखायतखौ गामियावबो बिसार खालामो गामियावबो बिसार खालामनानै बयकट खालामो गामियावबो बिसार खालामनानै बुयो गामियावबो बिसार खालामनानै साजा होयो गामियावबो बिसार खालामनानै दिनै मा होनदों फाइन फोनाङो सिखाव दाखायत माने खालामग्रा सोद्रोमाफोरखौ हयथ' बेबायदिनो सोरबाया हमजादोंब्ला पुलिसनि नोजोराव आयेननि नोजोरजों बिसार खालामजाथों आङो बेखौ लुबैदों आरो मा होनदों सोरबाया दिनै मा होनदों गामिनि समाजजोंबो दिनै हमजानोबो हागौ बिसारबो खालामजानो हागौ बेनि थाखाय एसे सांग्रां जानाया गोनां गोजोन्थों